खुलुमबाय लोगोफोर, दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। आरो दिनै जों सावरायगोन रासायनारि फिनजाथायनि रोखोम आरो बेखौ मोजाङै सिनायनाय। माने दिनै जों रासायनारि फिनजाथायनि सोमोन्दै सोलोंगोन आरो बेखौ जों मोजाङै सिनायनो सोलोंगोन, जायनोखि क्लास 10, HS आरो डिग्रियाव जोबोद गिदिर बिफाव लायो। आंनि बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो एसे नङा एसे मदद जागोन होननानै आं फोथायो। दिनै बे भिडिअखौ बानायनायाव आंहा जोबोद खस्थ' थांदों आरो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नायगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। बिदिब्ला फै बारा गोबाव खालामालासेनो जों दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। दा रासायनारि फिनजाथायनि सोमोन्दै मिथिनोब्ला जों मोननैसो बाथ्राखौ मिथिनाया जोबोद गोनांथार। बेफोर जाबाय जोंहा गुदि मुवा एबा गुनद्रासा, गुनद्रामा, खौसे मुवा आरो धातुनि सांग्रांथि थाखो, जायफोरखौ नोंथांमोना क्लास 10 नङाबा 9आव एसे नङा एसेब्लाबो मोनबोखाबाय। थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ फंनैसो बा मोननैसो फिसा डेफिनेसन आरो एग्जाम्पल होनो लुगैदों। गुदि मुवाया एबा गुनद्रासाया जोंहा जाबाय जे गुदि मुवाफोरा जाबाय बैफोर मुवा जायफोरखौ जों गोदान आन्थोरारि थखलायाव मोनदोंमोन। जेरैबायदि जोङो हाइड्रजेन, सडियाम, क्ल'रिन, नियन, आर्गन। आसा खालामो नोंथांमोना गोसोआव फैखाबाय, जायखौ इंराजियाव बुङो एलिमेन्टस अर एटम्स। एटमसा एसे बेलेग आरो एलिमेन्टसा एसे बेलेग, नाथाय मोननैखौबो कम्पेयार खालामोब्ला जोंहा प्राय एखे बायदि जायो। दा हाइड्रजेन, सडियाम, क्ल'रिन, नियन, आर्गन जों मोनबोखादोंमोन आरो बेखौ मा मोनदोंमोन जोङो पेरियडिक टेबोल बा गोदान आन्थोरारि मा होनना बुङो बेखौ थखलायाव। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन। नेक्स्ट जोंहा बेखौ मखस्थ' लाखिनायनि उनाव जोंहा इम्परटेन्टआ जाबाय जोंहा जे गुनद्रामाफोरा जाबाय मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन एखे गुदि मुवा एबा गुनद्रासानि जथाय। बेयाव आंहा नि थालांबाय, गुनद्रासानि जथाय माने एखे गुदि मुवानि मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन जथायखौनो जोंहा मा होनना बुङो, गुनद्रामा होनना बुङो। मोननैनिख्रुइ बारा जानांगोन दै, जेरै जोंहानिया अक्सिजेन 2, क्ल'रिन 2 आरो नैबे जोंहा नाइट्रजेन 3। बे नाइट्रजेन 3आ एसे लिरनाय भुल जाबाय, नोंथांमोना बेखौ नेग्लेक्ट खालामनो हागोन। O2, क्ल'रिन 2 बायदि बायदि। माने मोननैनिख्रुइबो जुदि बांसिन जोंहा सेम गुदि मुवाया लोगो नांनानै जोंहा थायो, अब्ला जोंहा मा जायो, गुनद्रामा सोमजियो। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। नेक्स्ट जोङो मिथिनांगोन मा खौसे मुवा, जायखौ इंराजियाव बुङो कम्पाउन्ड। खौसे मुवाफोरा जाबाय मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन गुबुन गुबुन गुदि मुवा एबा गुनद्रासा आरो गुनद्रामाफोरनि जथाय। माने बेबो जोंहा मा मोननैनिख्रुइ बांसिन गुदि मुवा नङाबा गुनद्रासा नङाबा गुनद्रामाफोर, नाथाय बेयो मा जानो हागौ, गुबुन जानो हागौ। माने गुबुन गुदि मुवाफ्रा लोगो नांनानै जोंहा जुदि जमा जायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो, कम्पाउन्ड बा खौसे मुवा बुङो। जेरैहाय कपार आरो सालफार आरो अक्सिजेन लोगो नांनानै जोंहा कपार सालफेट, सडियाम आरो क्लराइड लोगो नांनानै जोंहा सडियाम क्लराइड, माने आयरन आरो सालफेट लोगो नांनानै जोंहा मा जाखो, फेरास सालफेट बा सडियाम कार्बनेट। बेफोरबायदि जोङो मोननो हागौ। बेफोर जाबाय जोंहा मोनफा मोनफा खौसे मुवा। आसा खालामो नोंथांमोना बेफोर खौसे मुवानि सोमोन्दै अलरेडि एसेबाबो मिथिखायो आरो मिथिखानांगोन। बेफोर ओरैबायदि जोंहा उन्दै समाव जेरैबायदि जोङो ABCDखौ मखस्थ' खालामनो हायामोन आरो आइ आफाजों रायजानानै जोङो जोबोद मखस्थ' खालामनो नाजायोमोन, थिग बेबायदिनो जोङो बेफोरखौ मखस्थ' खालामनांगोन जुदि जोङो फिथाइ मोननो लुगैदोंब्ला। आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो खस्थ' खालामगोन। नेक्स्ट जोङो मिथिनांगोन मा जे फिनजाग्रा मुवा आरो फिनजा मुवा एबा फिनजाथाम मुवा, जायफोरखौ इंराजियाव बुङो जे रिएक्टेन्टस एन्ड प्रडाक्टस, जायनि बुंफोरथिया जाबाय जायफोर मुवाफोरा फिनजाथायाव बाहागो लायो बेफोरखौ फिनजाग्रा मुवा आरो फिनजाथायनि उनाव सोमजिनाय मुवाफोरखौ फिनजा मुवा एबा फिनजाथाम मुवा बुङो। बिदिन्थिया जाबाय जोंहा बेनो। बेयाव जों मा नुदों, बेफोर मोननै मुवाया, बे मोनसे गुदि मुवा बा गुनद्रासाया आरो बे मोनसे खौसे मुवाया जोंहा मा होनना बुङो, फिनजाथायाव बाहागो लादों आरो बिसोर फिनजाथाय जानानै जोंहा मा सोमजिदों, बे सोमजिदों। बेनिखायनो बेखौ बुंगोन जोंहा मा, फिनजाग्रा मुवा आरो बेखौ बुंगोन जोंहा मा, फिनजा मुवा एबा फिनजाथाम मुवा। अके, दा जोंहा फिनजाग्रा मुवाया मोननैनिख्रुइबो बारा जानो हागौ। अके, फिनजाग्रा मुवाया जोंहा मोननैनिख्रुइबो बारा जानो हागौ बा मोनसेबो जानो हागौ मालाबा। बुजि मोनदों ना? माने फिनजाग्रा मुवाफोरा जोंहा मोननैनिख्रुइबो बांसिन जानो हागौ। जुदि मोनथाम दोङोब्ला जोंहा आगोल मोनसे मा थागौमोन, जोंहा दाजाब थागौमोन। बिथिंबो जुदि आरो मोनसे बारा सोमजिनायबा जोंहा बिथिंबो दाजाब देखायगौमोन। अके, जोङो मा थिरसिना समानसिनखौ बुजायो एक्सुवेलि, नाथाय जोङो रासायनारि फिनजाथायाव समानसिननि जायगायाव जोङो बे थिरसिनखौ बाहायनाय जायो। आरो बे थिरसिननि बे आगसि आखाइ थानायखौ जोङो मा बुङो, फिनजाग्रा मुवा बुङो। आरो
आगदा आखाथिं थानायखौ जोंहा मा बुङो जोंहा फिनजा मुवा एबा फिनजाथाइ मुवा बुङो। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। दायो जों बेफोरखौ मोनथिनायनि उनाव जों फिनजाथाइफोरनि सोमोन्दै सावरायनो हायो। दा गिबि फिनजाथाइया जाबाय जोंहा दाजाबनाय फिनजाथाइ, जायखौ इंराजियाव बुङो जोंहा एडिशन रिएक्शन। जायनि बुंफोरथिया जाबाय जाय फिनजाथायाव मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन गुदि मुवाफ्रा बा गुनद्रासा आरो गुनद्रामाफ्रा लोगो नांनानै मोनसेल' मा खौसे मुवा खैथा मोनसेल' खौसे मुवा सोमजिहोयो, बे फिनजाथाइखौनो दाजाबनाय फिनजाथाइ बुंनाय जायो। माने मोनसे फिनजाथाइ जेराव मोननैनिख्रुइबो बांसिन गुदि मुवा नङाबा गुनद्रासा नङाबा गुनद्रामाफ्रा लोगो नांनानै मोनसेल' खौसे मुवा सोमजिहोगोन, बेखौनो बुङो जोङो मा दाजाबनाय फिनजाथाइ। बिदिन्थि हिसाबै कार्बन प्लास अक्सिजेन गुनद्रामा, ओमफ्राय कार्बन डाइ अक्साइड प्लास बिदुं, ओमफ्राय केलसियाम अक्साइड प्लास H2O, बेनिफ्राय केलसियाम डाइहाइड्रक्साइड प्लास बिदुं। दा जों बे बिदिन्थिनिफ्राय बेखौनो बुजियो दि बेवहाय जोंहा मोननै फिनजाग्रा मुवा दङ, बेयावबो जोंहा मोननै फिनजाग्रा मुवा दङ, नाथाय बेयाव जोंहा मोनसेल' फिनजाथाइ मुवा दङ, बिथिं जोंहा मोनसेल' फिनजाथाइ मुवा दङ, बे आरो बिदुं। अके, बिदुंखौथ' जों हमना लानो हाया, बिदुं। दा नायबा मा बुजियो जोङो, बेवहाय फिनजाग्रा मुवायाव जोंहा मोननैनिख्रुइबो बांसिन थानो हागौ बा मोनसेनिख्रुइबो बांसिन थानो हागौ, नाथाय बिसोर मोननैया लोगो नांनानै जोंहा मा जादों मोनसेल' खौसे मुवा सोमजिदो। बेयाव जोंहा मोननै मा होनना बुङो बेखौ गुनद्रामा बा खौसे मुवा लोगो नांनानै जोंहा मा सोमजिदों मोनसेल' खौसे मुवा सोमजिदों। बेनिखायनो बेखौ बुंनाय जायो जोंहा दाजाबनाय फिनजाथाइ। अके, दा बेयाव मा नुदों नोंसोरो बिदुं नुदों। दा बे बिदुं ओंखारनाय आरो बिदुं सोबनायनि सायावबो सोनारनानै जोंहा फिनजाथाइखौ मोननै बाहागोआव रानो। दिनै बेनि सोमोन्दै आं दिनै सावरायला। दा आसा खालामो नोंथांमोना बे दाजाबनाय फिनजाथाइनि सोमोन्दै बुजि मोनबाय। नेक्स्ट सावरायगोन जोङो बायस्रानाय फिनजाथाइनि सोमोन्दै। बायस्रानाय फिनजाथाइया जाबाय जाय फिनजाथायाव मोनसेल' खौसे मुवाया बिदुं आरो नारथायनि थाखाय मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन गुदि मुवा एबा गुनद्रासा आरो गुनद्रामासिम बायस्रालाङो, बे फिनजाथाइखौनो बायस्रानाय फिनजाथाइ बुङो। माने मोनसेल' जोंहा खौसे मुवाया नङाबा गुनद्रामाया बायलांनांगोन, मानि थाखाय जे मा होनना बुंदों जोंहा बिदुं आरो नारथायनि थाखाय। जिखि जाया मोनसे गनखौ सिफायनो जोङो बोलो नांगौ, बेखायनो जों नारथाय हमनो हायो। अके, बा मोनसे प्लास्टिकखौ जों गुलि होनोबा जोंहा बिदुं नांगौ जायो, बेखौ बुजिदों। जिखि जाया मोनसे बुस्थुआ मा जानांगोन बिदुं आरो नारथायनि जाहोनाव बायनांगोन, बायस्रालांनांगोन, बेलेग महर मोननांगोन, बेखौनो जोङो मा बुंनाय जायो बायस्रानाय फिनजाथाइ। दा जोङो बिदिन्थि हिसाबै लानो हायो जे फेरास सालफेट, जाय जोंहा फेरास सालफेट होनना बुङो, बियो बायबाय। अके, बायनानै जोङो मा जाखो फेरास सालफेट, ओमफ्राय सालफार डाइ अक्साइड, ओमफ्राय मा होनना बुङो जोंहा बेखौ मा होनना बुंगोन सालफार ट्राइ अक्साइड, ओमफ्राय आरो जोंहा जिंक कार्बनेटआ जोंहा बायस्रानानै जोंहा मा जाखो जिंक अक्साइड, ओमफ्राय कार्बन डाइ अक्साइड। बेफोरबायदि जोङो एग्जाम्पलनिफ्राय मा बुजियो जे जोंहा बेवहाय मोनसेल' फिनजाग्रा मुवा थायो। अके, मा थायो मोनसेल' फिनजाग्रा मुवा थायो आरो बियो बायलाङो, बायनानै जोंहा मोनथाम, मोनब्रै, मोनबा बा मोननै मा जानांगोन खौसे मुवा नङाबा फिनजाथा मुवा सोमजिहोनांगोन। अब्लानो बे फिनजाथाइखौ जों मा बुजिगोन बायस्रानाय फिनजाथाइ होननानै जोङो बुजिगोन। अके, फिन खनसे बुंफिनदों आङो, मोनसे फिनजाथाइ जेराव जोंहा मोनसेल' खौसे मुवा थायो आरो बियो मा जानांगोन बायस्राजोबनांगोन। अके, मोननै एबा बेनिख्रुइबो बांसिन खौसे मुवा नङाबा गुनद्रामा नङाबा गुदि मुवानि सायाव गुदि मुवा महर मोनहैनांगोन, अब्लानो जागोन जोंहा मा बायस्रानाय फिनजाथाइ। दा नोंथांमोना बेनिफ्राय नुबानो बा बे रासायनारि फिनजाथाइखौ नुबानो बुंनो हागोन जे बेयो मा बायस्रानाय फिनजाथाइ। बेवहाय जोंहा मोनसेल' खौसे मुवा दोङो आरो बेयो बायलांबाय, बेयावबो जोंहा मोनसेल' खौसे मुवा दोङो, बेबो जोंहा बायलांबाय। अके, आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। नेक्स्ट जोङो सावरायगोन जायखारनाय फिनजाथाइ। जायखारनाय फिनजाथाइयाबो जोंहा जोबोद गोरलै। जाय फिनजाथायाव सांग्रांसिन धातुआ खम सांग्रां धातुखौ जायखारहोयो आरो बेनि जायगाखौ लायो, बे फिनजाथाइखौनो जायखारनाय फिनजाथाइ बुङो। बिदिन्थि हिसाबै जों लानो हायो मा बे मोनसे आरो बे मोनसे जों समानथायखौ लानो हायो। बे समानथाय मोनैयाव नोंथांमोना नुदों जे बे आगदाथिंबो आरो बे आगसिथिंबो जोंहा समान समान जोङो मा दङ खौसे मुवा गुदि मुवा नङा गुनद्रामा दङ, बेथिंबो मोननै दङ आरो बेथिंबो जोंहा मा दङ मोननै दङ। बेयावबो जोंहा मोननै दङ, बेयावबो जोंहा मोननै दङ। थेवब्लाबो जोङो बे मोननै समानथायखौ नायना बुंनो हायो जे बे जायखारनाय फिनजाथाइ। माबोरै नोंथांमोना मोजां गोसो, बेयाव जोंहा मोनसे खौसे मुवा दङ। अके, मा खौसे मुवा गिदिर खौसे मुवा,
जोंहा बेयाव दङ मोनसे मा खौसे मुवा अके नाथाय जोंहा बेयाव मा दङ मोनसेल' गुदि मुवा दङ अके बेयाव जोंहा मा दङ मोनसेल' गुदि मुवा नाथाय बे गुदि मुवानि जोंहा गुन्द्रामा अके नोंथांमोना नुबानो गम मोनगोन जे जोंहा मोनसे जुदि खौसे मुवा थायोब्ला गुबुन फारसेजों जुदि जोंहा मोनसेल' गुदि मुवा दङबा गुदि मुवानि जोंहा गुन्द्रामा दङब्ला अब्लानो बुजिखानांगोन जे जोंहा बेयो मा जानो थांगासिनो जायखारनाय फिनजाथाय दा बेयो जोंहा माबोरै सोमजिखो बे एपिखौ जुदि जों बे कपारनि जायगायाव लिरोबा बे कपारनि जायगायाव बे एपिखौ बे जुदि कपारनि जायगायाव लिरोबा जों मा मोनगोन ApSO4 मोननाय नङा बारु बे नङा बारु नंगौ बुंखादों बेयाव जाय फिनजाथायाव सांग्रांथि धातुआ खम सांग्रां धातुखौ जायखारहोयो माने होखारहरो आरो बेनि जायगाखौ लायो बे फिनजाथायखौनो जायखारनाय फिनजाथाय बुङो माने बे एपिया ना कपारनिख्रुइ सांग्रांसिन बे एपिया ना कपारनिख्रुइ सांग्रांसिन बेनिखायनो बे मा खालामो बेखौ होखारनो हायो आरो होखारनानै बेनि जायगाखौ लायो ओमफ्राय बे होखारजाबाय नालाय दा कपारा हारसिंनो बिथिं दोङो आरोखि बेनिखायनो बियो जोंहा मा जायखारनाय फिनजाथाय बेयावबो नाय बे एलुमिनियामा बे आयरननिख्रुइबो मा सांग्रांसिन आरो बे एलुमिनियामा बेखौ होखारनानै बेनि जायगाखौ लादों नाय बे 2L मोनना बे Al2 जाहैबाय O3 ओमफ्राय Ap2 बे मा होनना बुङो बेयो 2आ जोंहा मा जाहैबाय जोंहा बिथिं फैबाय फैनायनि कारना दोङो माखासे जोंहा बेलेन्स समानथाय होनना बुङो बेखौ जों नोंथांमोना सावरायब्ला बुजि मोनगोन अके मात्र नोंथांमोना बुजिना ला जे बे मोनसे गुदि मुवाया बे मोनसे जायगाखौ लादों आरोखि अब्लानो नोंथांमोना बुंनो हागोन जे बे मा जायखारनाय फिनजाथाय नेक्स्ट जोङो सावरायगोन नै फान जायखारनाय फिनजाथाय जायखौ इंराजियाव बुङो डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्सन जाय फिनजाथायाव फिनजाग्रा मुवाफोरनि आयनफोराल' सोलाय सोल' खालामो बे फिनजाथायखौनो नै फान जायखारनाय फिनजाथाय बुङो बे जोंहा जा फिनजाथाय बेबो जोंहा जायखारनाय फिनजाथायजों एखे नाथाय बेयाव मा दङ जोंहा नै फान जायखारनाय फिनजाथाय दङ अके दा बेनि बिदिन्थि लानि मोननै बिदिन्थि हिसाबै जोङो बे मोननैखौ लानो हायो सडियाम सालफेट बेडियाम क्लराइडआ रिएक्सन जानानै बार फिनजानानै जोंहा बेडियाम सालफेट आरो सडियाम क्लराइड सोमजिदों सिलभार नाइट्राइडआ जोंहा मा होनना बुङो सडियाम क्लराइडजों फिनजाथाय जानानै जोंहा मा जादों सिलभार क्लराइड आरो जोंहा सडियाम नाइट्राइड सोमजिदों बेयावबो जोंहा जोबोद गोरलै जेनेबा आगसि आखाइ आरो आगदा आखाइ जोंहा फारनैथिंबो जोंहा मा दङ मोननै जोंहा खौसे मुवा दङ मोननैबो गिदिर अके दैनिख्रुइ एसे बेलेग दैनिया जोंहा सिंगेलमोन नाथाय दानिया मोननैबो गिदिर अके नोंथांमोना बेयाव मोजां नायबानो गम मोनगोन जे जोङो मानो बेखौ जोङो नै फान जायखारनाय होनना बुंदों नाय बेयाव बे सडियामखौ जुदि आं बे बेडियामनि जायगायाव लिरोबा मा जागोन सडियाम क्लराइड 2 जानाय नङाना बे नङाना बारुनिया सडियाम क्लराइड बे सडियामखौ जुदि आं बेयाव लिरना होयोबा सडियाम क्लराइड जागोन जाया बे जागोन ना जाया जागोन आखौ जुदि बे बेडियामखौ जुदि आङो बेयाव बेनि जायगायाव लिरना होयोब्ला मा मोनगोन आङो BaSO4SO मोननाय नङाना BaSO बे 4 2 जानायफ्रा जोंहा बेलेन्स समानसु खालामदों ओमफ्राय समानसु खालामनायाव जोंहा बेफोरबायदि महर मोनदों जोबोद गोरलै नोंथांमोना जुदि समानसु खालामनो रोङाबा आंखौ कमेन्ट खालामना हो आं खालामना देखायगोन माबायदि समानसु खालामनाय जायो दा बेयाव मा जायो जे मोननै खौसे मुवानि मोनसेया गुबुन मोनसेयाव थाङो आरो मोनसेया गुबुन मोनसेयाव थाङो माने एसे जायगाखौ सोलाय सोल' खालामो अब्लानो मा जायो जोंहा नै फान जायखारनाय फिनजाथाय जोबोद गोरलै जोंहा जे जायगाखौ जेब्ला सोलाय सोल' बे बुंखादोंनिया आयनफोराल' सोलाय सोल' खालामो बे फिनजाथायखौनो नै फान जायखारनाय फिनजाथाय बुङो बेयाव बुंनाय एजिया जोंहा सडियामनि जायगायाव जुदि थाङोब्ला AgCl जानाय नङाना बे AgCl नङा होमबा आखौ बे सडियामखौ जुदि आं बे Agनि जायगायाव लिरना होयोब्ला सडियाम नाइट्राइड जानाय नङाना बारु नैबे नङाना नंगौ दा बेफोरबायदि जोङो समानथायखौ नायनानै बा फिनजाथायखौ नायनानै जों बुंनो हायो जे बियो मा फिनजाथाय अके आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों नेक्स्ट जोङो सावरायगोन अक्सिजाबनाय फिनजाथाय अक्सिजाबनाय फिनजाथायाबो जोंहा जोबोद गोरलै जाय फिनजाथाया अक्सिजेनखौ दाजाबदेरनाय जायो बा दाजाबनाय जायो बे फिनजाथायखौनो अक्सिजाबनाय फिनजाथाय बुङो बिदिन्थि हिसाबै जों लानो हायो बे मोननैखौ अके जोबोद गोरलै जे जाय फिनजाथाया अक्सिजेनखौ दाजाबनाय जायो बे फिनजाथायखौनो अक्सिजाबनाय फिनजाथाय बुङो सिम्पलि नाय बे मोनसे फिनजाथायाव नायनो नोंथांमोना नुगोन जे मा S+O2 माने सालफार प्लास अक्सिजेननि गुन्द्रमा आरो बिसोर लोगो नांनाय जोंहा मा जादों SO2 अके दा बे मोनसे समानथायाव बा बे रासायनिक फिनजाथायाव अक्सिजेनखौ दाजाबदों ना नाय अक्सिजेनखौ दाजाबनाय जायो बेनिखायनो बेयो जोंहा मा अक्सिजाबनाय फिनजाथाय अके नेक्स्ट जोंहा मा कार्बन प्लास अक्सिजेन गुन्द्रमा कार्बन डाइ अक्साइड जोंहा बेखौ खैलानि खामनाय होनना बुङो एक्चुअली
खैलानि खामनाय होनना बुङो। बेयावबो जोंहा अक्सिजेनखौ मा खालामदों दाजाबदों कार्बनजों, ओंखायनो बेयो जोंहा मा अक्सिजाबनाय फिनजाथाय। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। नेक्स्ट जों सावरायगोन मा अक्सिगारनाय फिनजाथाय। अक्सिगारनाय फिनजाथाय बा हाइड्रजेन दाजाबदेरनाय फिनजाथाय। जाय फिनजाथायाव अक्सिजेनखौ होखारनाय जायो एबा हाइड्रजेनखौ दाजाबनाय जायो बे फिनजाथायखौनो अक्सिगारनाय फिनजाथाय बुङो। बिदिन्थि हिसाबै जों लानो हायो मा बे मोननैखौ। अके, मा होनना बुंदों अक्सिजेनखौ होखारनाय जायो आरो हाइड्रजेनखौ दाजाबनाय जायो। जोंहा मोननै कन्डिसन होदों एबा होदो दे, हय अक्सिजेनखौ होखारनाय जानांगोन नङाबा हाइड्रजेनखौ दाजाबनाय जानांगोन मोनसे मा नांगौ रासायनिक फिनजाथायाव, अब्लानो बे मा जागोन जोंहा अक्सिगारनाय फिनजाथाय। अके, बे बिदिन्थियाव नाय जोंहा बेयाव क्लरिन गुन्द्रा माजों मा खालामदों हाइड्रजेन दाजाबदों, हाइड्रजेनखौ दाजाबनाय जायो नंगौना नङा? बेनिखायनो जोंहा मा जादों 2HCl माने हाइड्रक्लराइड। अके, दा हाइड्रक्लराइडआ सोमजिबाय जोंहा बेयाव हाइड्रजेन दाजाबबाय माजों क्लरिनजों, बेनिखायनो जोंहा बे मा अक्सिगारनाय फिनजाथाय। नेक्स्ट बिदिन्थियाव नाय नोंथांमोना बेयावबो जोंहा मा खालामदों हाइड्रजेनखौ दाजाबदों, हाइड्रजेना अक्सिजेन दाजाबनानै H2 सोमजिदों। बेथ' हाइड्रजेना हारसिंल'सोमोन, अक्सिजेनजों दाजाबनानै जोंहा दै सोमजिदों आरो कपारा जोंहा मा जादों हारसिं जालांदों। कपार हारसिं जालांदों माने अक्सिजेना खारलांदों, खारदोंना खाराखै? बेनिखायनो बेयो जोंहा मा अक्सिगारनाय फिनजाथाय। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। नेक्स्ट जोङो सावरायगोन अक्सिजाब अक्सिगार फिनजाथाय, माने जायखौ मा होनना बुङो जोंहा इंराजियाव रेडक्स रिएक्सन। बिराद इम्परटेन्ट, क्लास 10आव बार फैबाय थायो जोंहा। जाय फिनजाथायाव अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय मोननैबो जायो बे फिनजाथायखौनो अक्सिजाब अक्सिगार फिनजाथाय बुङो। माने मा होनना बुंदों जोबोद गोरलै, बिदिन्थि हिसाबै जों लाग्रोनो सिगां अक्सिगारदों आरो अक्सिजाबदों। बे मा होनना बुङो बिदिन्थिखौ नोंथांमोना मोजां गोसो हो। जाय फिनजाथायाव अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय मोननैबो जायो, माने हाइड्रजेनबो दाजाबनाय जानांगोन आरो अक्सिजेनबो दाजाबनाय जानांगोन, अब्लानो बे फिनजाथायखौ मा होनना बुङो जोंहा अक्सिजाब आरो अक्सिगार फिनजाथाय। अके, बिदिन्थिखौ नाय नोंसोरो कपार अक्साइड ओमफ्राय जोंहा हाइड्रजेननि गुन्द्रामा, बे मोननैया जोंहा मा जादों फिनजाथाय जादों, रिएक्सन जादों। रिएक्सन जानानै जोंहा मा सोमजिखो बे सोमजिदों। अके, कपार सोमजिदों आरो दै सोमजिदों। H2 मानेथ' दै जोंहा कपार अक्साइड। अके, कपार अक्साइडनिफ्राय नाय नोङो अक्सिजेना खारबाय, मादों खारखो माजों खारखो हाइड्रजेनजों खारदों। अके, नङा होमबा Oआ हाइड्रजेनजों लोगो नांबाय निया। अके, दा बेनिखायनो मा होनना बुङो बेयो जोंहा अक्सिजाब आरो अक्सिगार। अक्सिजेना दाजाबबो जादों आरो हाइड्रजेनाबो जोंहा दाजाब जादों। अके, बेखायनो जोंहा बे मा अक्सिजाब अक्सिगार फिनजाथाय। नाथाय नोंथांमोना बेयाव मोजां गोसो, बेयाव लिरदों आङो अक्सिगारदों आरो अक्सिजाबदों। मानो लिरदों बारु? कपारनिफ्राय अक्सिजेना खारदों, अक्सिजेना खारबा मा बुङोमोनलाय जोङो, मा बुङोमोन अक्सिगार होनना बुङोमोन। अके, बेनिखायनो माया अक्सिगार जादों कपारा, कपारनिफ्राय अक्सिजेना थांदों बेनिखायनो कपारा अक्सिगार जादों। अके, बेनिफ्राय H2 आरो बे H2आ जोंहा मा अक्सिजाबदोंनो, मानो अक्सिजाबदों अक्सिजेना कपारनिफ्राय फैनानै हाइड्रजेनजों जमा जाफैदों, माजों हाइड्रजेनजों जमा जाफैदों, बेनिखायनो जोंहा हाइड्रजेना अक्सिजाबदों। अके, नोंथांमोनखौ मेट्रिकआव सोंनाय जायो जे गाहायनि फिनजाथायाव बबे अक्सिजाबदों आरो बबे अक्सिगार जादों दिन्थि बा फिन होनना लिरगोन नोंथांमोनखौ। दा बेयाव नोंथांमोना लिरनांगोन जे जेब्ला अक्सिजेना खारबाय होमबानो बेजों जाय गुदि मुवा दंमोन बे जोंहा मा जागोन अक्सिगार जादों आरो अक्सिजेना जायदों दाजाबदों बे जागोन जोंहा अक्सिजाबदों। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों आरो आंनि दिनैनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालाम, लाइक खालाम, लोगोफोरनि फारसे शेयार खालाम आरो बेनिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आं बार रिकुवेस्ट खालामगोन अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, अब्लासो आङो बेफोरबायदियै भिडिअ बानायनो मा होनना बुङो बेखौ थुलुंगा मोनगोन। आरो मोनसे भिडिअ बानायनायाव गोबाव सम लायो, बेनिखायनो अननानै प्लिज नोंथांमोना मा होनना बुङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।